हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। आसाम राइफलाव साख्रि ओंखारना फैदों जिडि दा बेयाव हिन्जावफोर हौवाफोर गासैबो एप्लाइखौ खालामनो हागोन। जोबोर मोजां चान्स फैदों, नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामनो हासिगोन। 26 जुन जानाय लोगो लोगो आरो लास्ट डेटआ 26 जुलाइ। नोंथांमोना बे समाव अनलाइन एप्लाइखौ खालामनांगोन। बे पस्टआ जिडि लोगोफोर, नोंथांमोना जिडि पस्टआव एप्लाइखौ खालामनो हासिगोन। राइफलमेन आरो राइफलवमेन थागोन। नोंथांमोना जोबोर मोजां चान्स मोनदों जायफोरा नेगासिनो दङमोन। दा फै जों थांसै गोबाव खालामालासिनो अफिसियेल वेबसाइटआव। दा लोगोफोर नोंथांमोना चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव, बेबायदि आपडेट मोनबाय थागोन। दा जेब्ला 26 जुन जागोन ना लोगोफोर, बेयावनो एप्लाइ जागोन। नोंथांमोना बे वेबसाइटआव फैनानै अनलाइन एप्लाइखौ खालामनो हागोन। आरो जेब्ला एप्लाइ जागोन नोंथांमोना गासिबो डिटेल्सखौ होगोन जे मा नांगौ। बेनिफ्राय मोनसेल' दायो, बे जाबाय अफिसियेल मोनसे फुल डिटेल्स नङा, बेनो जाबाय मोनसे सर्ट नटिफिकेसन जेराव गासैबो डिटेल्सआ थाया। दा बेयाव भेकेन्सि थागोन लोगोफोर, भेकेन्सि आरो एप्लाइनि डेट थागोन, नोंथांमोना नायनो हागोन। जेब्ला अफिसियेल फुल डिटेल्स फैगोन ना, अब्ला बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ नोंथांमोना गासिबो डिटेल्सखौ होगोन। दा बेनिखायनो जों मोनसे सर्ट नटिफिकेसन नायग्रोनोसै निउस पेपाराव फैनायखौ। दा लोगोफोर आं लाना फैबाय नै अफिसियेल मोनसे सर्ट नटिफिकेसन। दा बेयाव हिन्जावफोर हौवाफोर गासैबो एप्लाइखौ खालामनो हायो। दा भेकेन्सिया गासैखौबो लानानै 131 भेकेन्सि दङ। नोंथांमोना 131 भेकेन्सि मोनगोन आरो बे भेकेन्सिया फैदों शिलंनिफ्राय। नोंथांमोना शिलंआव एबा नोंथांमोना थांनानै इन्टारभिउ होनांगौ जानो हागौ। दा बे फैबाय लोगोफोर आसाम राइफल भेकेन्सि आरो बिनि एप्लाइआ जागोन स्टार्ट जागोन 26 जुनाव आरो लास्ट डेटआ 26 जुलाइसिम थागोन। नोंथांमोना नुनो मोनदों बेयाव। बेनिफ्राय लोगोफोर नै एप्लाइआ स्टार्ट जागोन होनना बुंखाबाय 26 जुनाव। दा बिनिफ्राय क्राइटेरिया दायो फुल डिटेल्स फैथ'वाखै जे बेसेबां बैसो बेसेबां फरायनो नांगौ दायो फैथ'वाखै। खिन्थु सिगां समाव 10 पास जानाय लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हादोंमोन। आरो लोगोफोर नोंथांमोना इलिजिबल क्राइटेरिया नायनोब्ला नोंथांमोना आसाम राइफलनि नैबे वेबसाइटआव फैनानै नायनो हागोन। बेनो जाबाय www.assamrifles.gov.in। बेयाव फैनानै क्राइटेरिया नायग्रोनो हायो, बेसेबां फरायनो थायोब्ला एप्लाइखौ खालामनो हागोन। खिन्थु हौवाफोर हिन्जावफोर गासैबो एप्लाइखौ खालामनो हागोन आरो एप्लाइआ अनलाइन जागोन। दा बेनि सोमोन्दै लोगोफोर मोनसे सर्ट नटिफिकेसन नोंथांमोना नायनो हाबाय। बेनिफ्राय आं जेब्ला फुल डिटेल्स मोनगोन नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ होगोन। बेनिफ्राय मोनसे खोथा होनबावदों नाम्बार 6आव मोजां खोथा, भेकेन्सिया बारायनोबो हागौ खमायनोबो हागौ। जेब्ला नोंथांमोना एप्लाइ सोलिगोन अब्ला मिथिसिगोन भेकेन्सिया बारायनायनि चान्स दङ, मानो होनोब्ला पस्टआ गोबां दंखायो नालाय बारायगोन। थ' लोगोफोर दानिया लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो। जायफोरा डिफेन्स लेभेलाव मावनो इन्टारेस्टेड दङ जिडि लेभेलाव, नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामनो हासिगोन।